तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद, बेखौ खुंनायनि गुबै थांखियानो जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि गुनगोनां सोलोंथाइनि जि जांख्रिखांनाय, दा बेखौ मावफुंनाय, लोगोसेनो जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनि गेजेराव गुनगोनां सोलोंथाइ लाबोना होफैनाय आरो जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनि गेजेराव बादायलायनाय आरो जुजिलायनाय। जों बयबो मिथिगौ जे दिनैनि जुगा माने बादायलायनायनि जुग, आरो बे बादायलायनायनि जुगाव जोङो थांना थानांगौबा जोंनि फरायसाफोरा माने राफोद जानांगोन, आरो बे जुजिलायनाय बादायलायनाय जुगाव जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ राफोदै गसंथानानै गुनगोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों माने गावखौ दाफुंनायनि जे थांखि, बे थांखिजोंनो दिनैनि नैबे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि आनजायसा रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुंनाय जादों। जे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंफुंदों, दा बेवहाय जोंहा सायख'नायनि जे मोनसे नेमखान्थि जोंहा बेबो दङ। जोङो टप 3 बेवहाय जोङो सायख'गोन, आरो बे टप 3 सायख'नायनि गेजेरजों जोङो टप 1 आरो टप 2 टप 3 साथामनो जोङो रांनि बान्था जों बेखौ एसे थि खालामनाय जादों। आरो बे बान्थाखौ जोङो फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 19, 20 आरो 21 बे खालारावहाय जोंनि जिल्लानिनो जे नैथि बोसोरसालिया जथुम्मा आरो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 37थि बोसोरसालिया जथुम्मा, जों बेवहाय बिथांमोनखौ बरायनाय आरो बे बान्था राननाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो बरायगोन आरो मान बान्थाखौ बै दिनखालि जोङो दैथायगोन। डिसेम्बर दाननि 1 खालार 2024 बे रबिबाराव फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8 बे मोनथाम थाखोनि लोगोसेनो मोनबा आयदा जेरै इंराजि, गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान, समाज बिगियान आरो सरासनस्रा गियान, बे मोनबा आयदाखौ लानानै जिल्लानि सिङाव गासै 1826 फरायसाफोरखौ जिल्लानि सिङावनो गासै मोन 9 फारियै इउएन एकाडेमि कुमारिकाटा, खाथरबारि गोजौ फरायसालि आरो भलाजार बाङालिपारा ME school, UN academy Naokata, Uttar Betna जौसिन फरायसालि आरो गरेस्वर फरायसालिमा, थेपारगाव गेजेर फरायसालि आरो दारकुसि जौसिन फरायसालि, तामुलपुर फरायसालिमा, गासै मोन 9 आनजाद मिरुआव दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे नैथि रोंगौसा सायख' आनजादखौ दिनै खुंफुंगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय, दा बेखौ मावफुंनायनि थांखिजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनि गेजेराव जुजिलायनाय आरो बादायलायनाय आरो फरायसाफोरनि गेजेराव गुनगोनां सोलोंथाइखौ लाबोना होफैनायनि थांखिजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा तामुलपुर जिल्लानि जि नैथि आनजायसा रोंगौथि सायख' आनजादखौ दिनै।